बयखौबो बरायबाय लोगोसे गेम्बु बर' चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै सोरगोफुरियाव फैदों, बयबो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। हे आरो जाबायना बेयो जाबाय सोरगोफुरि। बेस्थ पुरा खबर लाखियो। बे जाबाय जोंमा एक्टर जिउदावरी, बिथाङा जिउदावरी एक्टर हा सिफ्ट जागासिनो माला जिउदावरीनि एक्टर बिथांजों फैदों। बिथिं लकेसन खिथिबाय थादों आं नै एकदम दोमिला अखा हागासिनो एसे थेव फैदो जोङो बेरायनो। नायदो हाजोफ्रा बेफोरनो ओरैबायदि समायना भिउ फैयो। नै नायदो जिं हाजो गोजा नै इथिबो हाजो बिथिबो हाजो एकदम ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि गोजौ माने नै गुगानाय ओरैबायदि नैबे हाजोखा एकदम हाजो खर'। ओमफ्राय नै दैमा बोहैगासिनो दै, बेयाव जिरायनानै दुगैनोबो हागोन। बरिया दैया गुसु थान्दा हा बारबाय मोनहैबाय। पूरा दहा से नाकि दहा नाकि पूरा নে বনাই আছো বিতান ঢুকি গেছি না জিউদাওরি একটা ইয়া बहुत ठंडा है पानी। हेलो गाइस, दैमाया बिराद गोथौ मोनदों बियो, बिराद गोथौ माने दुगैनानै बिराद मजा नांगोन बेयाव। आरो सोरबाफोर दुगैनोबा बे सोरगोफुरियाव फैदो, दुगैफैदो आरो मजा लाफैदो। ओरैबायदि गोथौ माने बारल' बुरलि खालामबाय था, बरिया थान्दा दैयाबो बिराद थान्दा आं दुगैगासिनो। बिथाङा दुगैगासिनो। जों मा बर' गोसोबा फैनो हागोन। जिउदावरीनि एक्टर, बे जिउदावरी फिल्मा सरा बिनिनोमोन, एक्टरा बिनिमोन। बिथांजों दिनै आङो सोरगोफुरियाव फैदों, बिथाङा आंखौ लाबोदों। दिनै आं दुगैगोन, एसे गोजांसो मोनदोंना बेनिखायनो खुथ'वाखै, दा खुगोन आङो दुगैगोन। लकेसना माबोरै लोगोफोर खोन्था। जिउदावरीनि नै एक्टरा बेयावनो दंखायो। ओमफ्राय बेयो लकेसन बिथांमोननि गामिनिनो जोंमा एक्टर बिथिंनिनो। ओरैबायदि समायना नांदों, ओरैबायदि मोजां नांदों बेयाव फैनानै, आरो मा बुंबावनो। बेबायदि मोनसे जायगायानो आलादा माने एसे मोजां नांथावना जायगा नालाय गासिबो बेबायदि जायगाखौ नागिरखायो नङा होमबा। बेनिखायनो बुंबाय आङो सोरगोफुरि सोरबाफोर फैफेराखैबा फैदो आरो ओरैबायदि मोजां नांगोन। लकेसन ओरैबायदि मोजां, हाजो सा हाजोआव गाखोनोबा हाजोआव गाखोनो हागोन। एकदम बिथिं हाजो दोङो, गोजौ हाजो। येस लोगो फैगासिनो जोंना, लोगोफ्रा मोनफैयाखै, दा खिथिगोन मोनफैजोबबा। आरो जुदि अखाया बाराद्राय हायो बिनि सिगाङाव जों ओंखारलांगोन, बिसोरखौ नुनाय नङा। सानैसो फैगासिनो, अखाया हाहां जाबाय आरो थाइफ्रिगासिनो फिसा फात्ता मोनाखै। नायलांदो दाहाय आङो जिम मारिनोसै एसे, नै जिम मारिनोसै। नोंथांमोना नायलांदो। बारदो बिसोर बारदो।
आङो दाहाय दंफायो सोरगोफुरि जायगा आङो दाहाय दंफायो सोरगोफुरि जायगायाव ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नांदों जायगाखौ सोरगोफुरि जायगाखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आरो कमेन्ट हरबानो जाबाय सोरगोफुरि जायगाया माबोरै एकदम मोजांखा शुटिं लाथावना जायगाखाबो नै शुटिंबो लाजायो ओरैबायदि समायनाखा बे सोरगोफुरि जायगा सोरगोफुरि दाहाय आं नांबाय सोरगोफुरि जायगायाव नायदो ओरैबायदि गोजौ गाखोदो ना बाप खोन्थानाङा आरो ओरैबायदि गोजौ दाहाय बेयो बिथिं ओंखारबोगोन नोंथांमोना नायलांबाय था ओरैबायदि नाय ओंखारबोगासिनो एकदम सोरबाफोर बेयाव गाखोनानै बारजुमनोबा दैयाव सपम बारजुमनोबा मोना फैनानै बारजुमफैनो हागौ मानोना आंहा एसे गुजुनाय जादों आरोना थेवबो आं फैदों सोरगोफुरि आरो बेयाव ओरैबायदि समायना नांखायो जायगाया फैदो बयबो फैदो रंजाफैदो सोरगोफुरियाव फैबावदो सोरबाफोर आंथ' फैखाबायनो नेक्स्ट टाइम फैबावगोन बेदर सावजाफैगोन जोंनियाव अमा नेक्स्ट टाइम फैबावगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायलां